जादों नोंथांनि देहाया मा जादों? आंनि देहाया आगोलाव सिटि स्केननि मथै मेसिनथ' हमना ला बै देहा नायनाया सिटि स्केना बेनि मथे आंनि देहाया पस्टेट बारायदोंमोन। पस्टेट माने पेसाब नालाया एसे बारायदोंमोन। सेकेन्डआव बाद बिना मा फैबाय ओरै माबा बसन्त बेरनाय बायदि बेरनाय आइ बायदि ओंखारदों ओरै साइडआव दासो आरो सानाय फैबाय सानाय आरो बोख्रबनाय नायाखै आं मोजां हस्पिटाल थांनो हायाखै मानोना थाखा फैसा गैया न'खरनि बेबस्थायाबो बेनो हामा जि एसे हागौ दिहुननानै खालामबाय बर्थमानावथ' आं मेडिकेलबो जानो हायाखै सिकित्साबो गैया आंहा हाबो फानबाय आं थोआसै लाखनि सायावथ' आं दा बर्थमान जिखिनि सम्पति दं सेस 2 लाखसो जादों आंनि खरसा मेडिकेल जानोबो दा थाखा फैसा गैला मा खालामनो उपाय गैया माजों मा खालामबावनो दा मा बिटिआर सरकारनिसिम नोंथाङा मा खावलायनो सानो? जिहेतु नोंथांनि न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि नाथाय नोंनि गोबां गोग्लैसोनाय गाज्रि देहा मा फोरमायहरनो नोंथां? दा आं सरकारनिफ्राय एसे हायोबा एसे अनसुंथाइ लुगैदों मायोबा एसे अननाय होयोबा बा अननाय मोनोबा न'मा लुगैदोंमोन होयोबा मा खालामनो दाथ' आंहा उपायानो गैया जेनेबा नोंथांनि न'खराव सोर सोर दं होनना फोरमायहरनो? आंहा रावबो गैया हौवासा गथ' गैया हिनजावसा सानै दं।